ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉकनि सिङाव थानाय हाफोरखौ सोर मोननो हायो? only protected class नङाबा ट्राइबेल जानांगौ बिसोरल' बे हाखौ मोननो हायो। नन प्रोटेक्टेड क्लासनि सुबुंफ्रा ट्राइबल बेल्ट एंड ब्लकआव थानाय हाखौ आवग्रिनो हाया। Only the protected class of person can claim the land in tribal and block areas that we know very well. If a non-protected class of person is doing an encroachment in the tribal belt and block area, then the government has the responsibility to clear up the encroachment. That is very clear. Government has to do that. जुदि सासे non-protected classनि सुबुङा ट्राइबेलनि सिङाव थानाय हायाव एनक्रच खालामनानै दङब्ला सोरखारा आसाम सोरखारा बे मानसिखौ होखारनायनि मोनसे बिबान दं, responsibility dong. It's a very, very crucial responsibility. All right. But when the government is not doing it, when the government is providing a protection to the non-protected class of person by converting that non-protected class of person to protected class of person, नोंथाङा मा बुंगोन? What are you going to say about this? जेब्ला गभर्नमेन्टआ गावनि मावनांगौ हाबाखौ मावाबालानो नन प्रोटेक्टेड क्लासफोरखौ प्रोटेक्शन होयोब्ला, जेब्ला गभर्नमेन्टआ नन प्रोटेक्टेड क्लासनि सुबुंफोरखौ प्रोटेक्टेड क्लासाव सोनानै होयोबा बे बाथ्राखौ नोंथाङा मा बुंगोन? That is what had happened in Tirap Belt, Tirap Tribal Belt. बे बाथ्रायैनो Tirap Tribal Beltआव जादों। आसाम सरकारा बे खामानिखौनो मावदों। नन प्रोटेक्टेड सुबुंफोरखौ प्रोटेक्टेड क्लासाव सोनानै होदों, हा राननानै होदों। वाव, what a tragedy. Tirap Tribal Beltआव बेसेबां हा दं? टोटल एरिया बेसेबां? गुवाहाटी हाई कोर्ट अर्डार होनाय 2019 मायथाइयाव अर्डार होनाय डकुमेन्टआव लिरनाय दं दे टोटल एरियानो जादों 2,90,400 बिघा। 2,90,400 बिघा। हिउज एरिया, भेरि हिउज एरिया। आरो बेवहाय बेसेबां एनक्रोचमेन्ट जादों? नन प्रोटेक्टेड क्लास सुबुंफोरजों बेसेबां एनक्रोचमेन्ट खालामजादों बेनिबो डाटा दं दे बे डकुमेन्टआव, बे अर्डार। बाव लिरनाय दंमोन 2,10,954 बिघा encroached by the non-protected class of person. Too much. It's a huge, right? That is equal to 73% of the total Tirap belt area. Tirapआव जेसेबां हा दङ, बेल्टआव जेसेबां हा दं, बेनि 73% हायानो एनक्रोचमेन्ट जादों by the non-protected class of person. लाजोब्बायानो नन ट्राइबेलफ्रा लाजोबखाबाय, नन प्रोटेक्टेड क्लासनि सुबुंफ्रा हाखौ लाजोबखाबाय। इट्स ए हिउज नाम्बार। होमब्ला ट्राइबेलफ्रा बहा थांबावनो? नाख्रेब जाखाबायना, दे हेभ बिकम माइनरिटी। So there is a question of survival. बबाव थांगोन बिसोरलाय? हाग्राबो गैला, हाबो गैला, नाख्रेब जाजोब्बाय। So बबाव थांबावनो, बोरै सोलिबावनो बिसोरलाय? Let us look into the history of Tirap Belt. All right. प्रतिदिन निउसपेपार, प्रतिदिन टाइम होननाय मोनसे निउसपेपार दंना, बे निउसपेपाराव मोनसे सासे जार्नालिस्ट श्री सन्दीपन तालुकदारा लिरदों। At the time of British colonial rule in 1943, the Tirap Frontier Tract was created with headquarters at Margherita for the protection of indigenous tribal communities like as Singpho, Tangsa, Sema, Kamti, Kamyang, Pake, Turung, and Aiton. 1943 नि बाथ्रा बेयो। ब्रिटिश सोरखारानो बै समाव बे टिराप फ्रन्टियर ट्रेकखौ बानायनानै गालांदों ट्राइबेलफोरखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय। बेनि उनाव मा जाखो? उदांस्रि मोननायनि उनाव मा जादों? आरो बिथाङा लिरबावदों, पोस्ट इन्डिपेन्डेन्स
The government of Assam notified Tirap Frontier Tract TFT as Tirap Tribal Belt on 13 March 1951, aiming to protect the tribal communities and their land. Independence is now 1951 मायथाइयाव TFT को ट्राइबल बेल्ट बानायनानै होदों टिराप ट्राइबल बेल्ट बानायना होदों आसाम सोरखारा alright आरो बिथाङा लिरबोदों it's like a story here okay how encroachment could happen in the early days of independence मारै encroachment start जाया टिराप बेल्टआव ट्राइबल बेल्टआव बेनि सोमोन्दै बिथाङा आरो मोनसे स्टोरी खोन्थादों आरो लकेल लिडारफ्रानो बुंदों बेखौ बिथाङा बुंदों 1950 मायथाइयाव आसामाव मोनसे गिदिर बांग्रि मावदोंमोन टेरिबल टेरिबल आर्थक्वेक बांग्रिजों लोगोसे आरो दैबानाबो जादोंमोन फ्लाड एखे दैबाना गिदिर दैबाना गोबां मानसिफ्रानो हालाय हाफाय जादोंमोन बे समावनो सौदियाव थानाय माखासे सुबुंफोर स्पेसिफिकेलि नेपालिफोरा जोबोद हालाय हाफाय जादोंमोन थानो हायाखैमोन ओंखायनो 509 नेपाली फेमिलिफोरखौ गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ सौदियानिफ्राय लाबोनानै टिराप ट्राइबल बेल्टआव सोनानै दोनफैदों बै समाव लखिमपुरनि डेपुटि कमिशनार बिथाङा सिदा लाबोआखै दे लाबोनायनि आगोल ट्राइबल लिडारफोरजों टिरापआव थानाय ट्राइबल लिडारफोरजों डिसकास खालामदों रिक्वेस्ट खालामदों पारमिसन लादों वेदार बै नेपालिफोरखौ टिराप बेल्टआव लाबोनो हागोन ना हाया होननानै गिबियाव ट्राइबल लिडारफोरा आसुसु मोन्दोंमोन एक्सेप्ट खालामाखै नाथाय बै नेपालिफोरनि थासारिखौ नुनानै बिथांमोना अनखांदों आरो लाबोनो थाखाय पारमिसन होदों लकेल ट्राइबलफोरा दाबो बुङो The Tirap encroachment started from that point in time in 1950 right दासान्दि टिराप ट्राइबल बेल्टनि थासारिया माबायदि आं आगोलावनो बुंखादों 73%आनो एनक्रचमेन्ट जानानै दङ बाय दि नन प्रोटेक्टेड क्लास अफ पिपल बेसेबां बुरजा हाया एराउन्ड 2 लाख बिगा हाया एनक्रचमेन्ट जानानै दङ नाव बेनि अनगायैबो दाख्लैसो नै अन 18 अगस्ट 2025 आव आसाम सोरखारा मोनसे नटिस हरदों जे 8 कमिउनिटिफोरा नन प्रोटेक्टेड क्लासनिफ्राय प्रोटेक्टेड क्लासाव हाबनो हाबाय दा बिथांमोनाबो लैंड हा मोनसिगोन ट्राइबल बेल्ट एंड ब्लकआव माने टिराप बेल्टआवल' दे दस्रा बेल्टआव नङा टिराप बेल्टआव हा मोननो हासिगोन बेबायदि मोनसे प्रभिजन हरदों ओके नाउ आहम माटाक मरान सुतिया गरखा कोच राजबंशी टी गार्डन आरो आदिवासी बे 8 कमिउनिटिफ्रा बे राइट्सखौ मोनबाय हा लानो मोनबाय टिराप बेल्टआव ओके नाउ हाउ दिस इज पसिबल गभर्नमेन्टआ बे खामानिखौ बोरै मावनो हाखो ओके मोनसे आयेन दं जों मिथिगौ ना आसाम लैंड एंड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट 1886 दं राइट 1947 मायथाइयाव बेखौ एमेन्ड खालामनानै 160 सेक्शन 160 खौ सोनानै होदों बे 160 सेक्शनाव मोनसे सब सेक्शन दङ सब सेक्शन 2 बे सब सेक्शन 2 नि हेफाजाब लानानैनो नैबे नन प्रोटेक्टेड क्लासनि सुबुंफोरखौ प्रोटेक्टेड क्लासाव सोनानै होदों लेट मी जस्ट रिड आउट व्हाट इज देयर इन सब सेक्शन 2 The provincial government may, by notification in the official gazette, specify the classes of people whom it considers entitled to protection by such measures as aforesaid. बे सबसेक्शननि हेफाजाबजोंनो बिथांमोना सोनो हादों alright now there are some criteria to be protected class बेयो सबसेक्शन 1 आव लिरनाय दं बेनि क्राइटेरियाफोरानो जाहैदों जायफ्रा प्रिमिटिभ कन्डिशनाव दं भेरि प्रिमिटिभ कन्डिशननि मानसिफोर सुबुंफोर हारि ओके जायफ्रा लेखा फरा रोङा जाय हारिफ्रा लेखा फरा रोंथ्रा नम्बर 2 कन्डिशन नम्बर 3 कन्डिशन जायफ्रा हा गैयाबा थांनानै थानो हानायनि जेबो राहा गैया
अके बेफोर मानसिफोरखौ protected क्लासाव सोनो हागोन होननानै सबसेक्सन 1 आव लिरनाय दं। दा नोंथाङा साननानै नायदो बैफोर 8 कमिउनिटिसफोरा बे केटेगरियाव गोग्लैयोना गोग्लैया नोंथाङा साननानै नायदो। आं नोंथांनि आखायाव गथायनानै होबाय। अके अलराइट जोंनि हारिया बर'फोरा द टिराप एनक्रचमेन्ट स्टोरीनिफ्राय मा सोलोंनो हाखो? Thanks for watching. I'll see you again in the next video. Until then, take care. Bye.